फ्रेंड्स ससियेल मीडिया और माखासे पोर्टल न्यूज़फोराव मोनसे भिडिअ नुनो मोनदों जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव दिनै आंखौ रायगोनबो माखासे सुबुंफोरा नाथाय नो डाउट गोरोन्थिया अराय गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै बुंनांगोन आरो जुदि आं गोरोन्थि खालामबा बेनि थाखाय निमाहाबो बिनांगोन स' बेवहाय आं नुदों सासे दैदेनगिरि बिथाङा बनसुनिफ्राय बुंथिगिरि बिथाङा रंगुल बर'नि जि गामि आफादनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोना जि आं बर' फेसबुक पेज बे फेसबुक पेजआ मोनसे फेक निउज फोसावदों होननानै बुंदों गामिनि सुबुंफोरा नङा होमबा स' बे फेसबुक पेजआव बुंदों मा रंगुल बर' आरो रंगुल बर'नि न'खरखौ गामिनिफ्राय एरख'नाय जादों बेबायदि मोनसे आं बर' फेसबुक पेजआ फोसावदों अबयसे बे पेज फोसावनायखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनाय जानाय नङा बेफोरबायदि निउसखौ माने फोसावनाया बर' हारिनि थाखाय खहा गोनां नङा होमबा स' बे मोनसे फेक निउसमोन गामि आफादा बुंनाय बादिबा रंगुल बर'आ बै गामिनि सासे गोख्रों सासे सुबुं गामिनि सुबुंफोरा बेबायदि बुंनो नागिरदों आरो बिथाङा बिथांबायदि सुबुंखौ मोननानै गामिया जोबोर गोग्गानाय दं बेबायदि बुंदों आरो दुखु मोननाय फोरमायदों आरो फेसबुक पेज आं बर'खौ मोनसे रिकुवेस्टबो खालामदों जे फिउचाराव बेबायदि दा खालाम आंबो बेखौनो बुंगोन जे जायखिजाया फेसबुक पेजआनो जा जायखिजाया जि पर्टेल निउसआनो जा चेनेलानो जा जायखिजाया ससियेल मिडियानो जा फेक निउस फोसावनानै बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनाया गोरोन्थि बेखौनो आंबो बुंगोन थारैनो स' बेबायदि खालामनाङा हामा हारिनि थाखाय बे खहा गोनां बेखौनो आं बुंगोन जे रंगुल बर'खौ जे गामिनिफ्राय एरख'नाय जायाखै बिनि कनफार्मखौ लाग्रोनांगौमोन लाग्रोआलासिनो बेबायदि खालामनाया थारैनो मोनसे गावनिबो जि इमेज बेखौथ' नस्थ' खालामनानै लानाय जादों लोगोसे हारिनि गेजेरावबो मोनसे गोजोननाय गैयै थासारि बेबायदि सृष्टि जादों फोरमान गैयालासिनो निउसखौ फोसावनाया जोबोरैनो खहा गोनां होननानै आं बुंगोन नोंथांमोना मिथिखागौ आंनि भिडिअनि स्टाइला जाहैबाय मा एसे गोरोन्थि होनना बुङो थारखो होनना बुङो जाय खामानिया हारिनि थाखाय खहा गोनां बेखौ सैथोबाबो आंनि बादिबा फोसावनाङा बे जाबाय आंनि साननाय आंनि फोथायनाय सोरबा गोरोन्थियावनो फोसावफ्लांनाया जुदा बाथ्रा नाथाय जाय हारिनि थाखाय खहा गोनां सैथोआनो जा नंखायानो जा बेखौ फोसावनो नांखाया नाथाय बेवहाय मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों रंगुल बर' बिथाङाबो गोरोन्थि खालामदों बिथाङा बनसुनि बुंथिगिरि मोननैसो निउस चेनेलनि सिगाङाव माने पर्टेल निउस चेनेलनि सिगाङाव माखासे मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा बर'लेण्ड बिनायनि बाथ्रा बुंदों जे बर'लेण्ड मोनागौ मानि जिराया बर'लेण्ड मोनागौ मानि खुनु कमप्रमाइज गैया बेबायदि बिथाङा बुंदों धन्यबाद होनांगोन जे बर'लेण्ड बिनो थाखाय सासे दैदेनगिरि सुबुं बर' सुबुं ओंखारबोदों बेयाव अरायबो सापर्ट दं आंबो नाथाय बिथाङा मोननैसो माने बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ खिन्थु आंनि बादिबा गोरोन्थि सासे दैदेनगिरिनि खुगानिफ्राय बेबायदि बाथ्राया ओंखारनाया मोजां नङा बनसु बिथांमोना माहारियारि आफाद जानायनि मोनसे टारगेट नङा होमबा जे माहारियारि आफाद जानो थांबाय दं बिथांमोना बेबायदि बिथाङाव जा वार्डखौ बिथाङा सिलेक्ट खालामदों बे वार्डआ खिन्थु बिथांनि इमेजखौसो नस्थ' खालामगोन मोनसे समाव बायथ' जानोबो हागौ बेखौ आउट खालामनो बनसुआ गावनो मानो होनबा बिथाङा बेबायदि वार्ड बुंबाय थायोबा बेखौ रावबो पाब्लिकआ एक्सेप्ट खालामनाय नङा सासे लिडारनि खुगा बेबायदि गाज्रि लेंगुवेज नङा होमबा स' बेखौ मावनाङा आंनि बादिबा मावनाङा बिथांनि बायदि मा सानो मिथिया बिथांमोननि आफादा मा सानो आं बुंनो हाया बेखौ मोननैसो मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा बेखौबो आं खिन्थागोन बड'लेण्ड मोनाबा खुनु कमप्रमाइज खालामा बे धन्यबाद होथावना सेन्टेन्स आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों माखासे दैदेनगिरिफोरा फिसा इन्टारेस्टनि थाखाय ग्रेटार जि बर'नि इन्टारेस्ट बर'लेण्ड बेखौ खोमाबोदों नस्थ' खालामबोदों बेबायदि बुंनो नाजादों आरो बिथाङा बुंदों सम बर' हारिनि गेजेराव सानैसो जोलैनि हांगार बायदि सोमजिबोदों ओंखारबोदों बै जोलैनि हांगारफोरनि थाखायनो बर'लेण्डआ मोगथां जायाखै आरो बे बाथ्राया सैथोबो सम माखासे दैदेनगिरिफ्रानो जोंनिया बुंबोदोंबो जे बर'लेण्ड नाङा बर'लेण्ड मोना बेबायदि बुंबोदों बेबायदि बिथाङा सोरखौ बुंनाय जादों नोंथांमोना हमनो हादों जे बर'लेण्ड नाङा बर'लेण्ड मोना सोर बर'लेण्ड नाङा होनबोदों नोंथांमोना थारैनो मिथिगौ बर'लेण्ड नाङा होननाया सब राजखान्थि हान्जायावबो थानो हागौ बबे हान्जायाव बबे आफादाव बांसिन बर'लेण्ड नाङा बा बर'लेण्ड बिबाय थानाय समाव हेंथा होदोंमोन बै मानसिखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ आं बेखौ रावखौ मेनसन खालामलिया आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों स' कल्ड माहारियारि आफाद डेम'क्रेटिक आफाद बुंना लाग्रा गावसोरखौनो माहारियारि आफाद होननानै बुंना लाग्रा बै सुबुंफोरा मोनाबिलि जायोबा हर जायोबा राजखान्थि लिडारफोरनि न'आव थांनानै लाल साहा लोंहैयो बबेखानि जुदि माहारियारि आफाद बुङोब्ला बर'आव मोननैल' आफादखौ जों मोजाङै बुंजायो बे जाहैबाय मा बर' थुनलाइ आफाद आरो अल बड' स्टुडेन्टस इउनियन आरो बिनि अनगायैबो गुबुन माहारियारि आफाद दंबावो स' बै मोननै आफादा जाबाय सबसे गेदेर आफाद बर'नि मादाव बा बिथांनि नोजोराव गेदेर नङाबो जानो हागौ नाथाय जों बर' माहारिनि गेजेराव दासिम बे मोननै आफादानो सबसे गेदेर आफाद नङा होमबा स' बै आफादनि लिडारफोरखौनो बुंनो नागिरदों जे बिसोरो सम थांनानै
माने राजखान्थि लिडारफोरनि न'आव थांनानै मोनाबिलि समाव हरनि समाव लाल साहा लोंहैयो बेबायदि माने सानाव लिडारगिरि खालामनानै हराव राजखान्थि लिडारफोरनि आथिं सोलाहैयो बेबायदि बिथां बुंनो नाजादों। आरो बिथां मोनसे बुंदों आल्टिमेट सेक्रिफाइस खालामगोन बर'लेण्डनि थाखाय। आल्टिमेट सेक्रिफाइसनि ओंथिया मा बिथाङा खिन्थु डिफाइन खालामाखै। आल्टिमेट सेक्रिफाइस मिन्स हाथियार लानायबो जानो हागौ, हाथियार लायालासिनोबो जानो हागौ। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों खम समनि गेजेरावनो गोख्रों बर'लेण्ड बिग्रायनाया जागोन, बर'लेण्ड दाबिनि थाखाय बिग्रायनाया जागोन। माब्ला जागोन बिथांमोना बुंथ'वाखै। बिथाङा सबसे बिबादित लेक्सार बेखौनो होदों। बिथाङा बुंदों मा जायफोर सुबुंफोरा बनसुनि बर'लेण्ड बिनायखौ बादा होदों बा बादा होनो नागिरदों, गाज्रि मोनदों, बै सुबुंफोरखौ बिथाङा रिकुवेस्ट खालामदों जे असमियाफोरनि मेख्ला सादोर सिङाव हाबनानै थाहैनांगौ बा हाबनांगौ बा हाबहैनांगौ बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। सबसे बेयो गोरोन्थि लेक्सार। सासे दैदेनगिरि हिसाबै बिथाङा बे मोनसेखौ बुङाबा मोजांसिन जागौमोन। मेख्ला सादोर सिङाव हाबहैनायनि ओंथिया माबायदि स्टाइलाव बुंनो नाजादों। स' बिथाङा ओरैबायदि बुंनो नाजादों थारमाने हारसाफोरनि आथिं सोलाय माने हारसाफोरजों थगायजाबाय बेखौ बुंनो नागिरदों बिथाङा। नाथाय बेल' ओंथि जायाखै, बे बाथ्रायाथ' गाज्रि ओंथिबो जादों नङा होमबा। गाज्रि ओंथि जाहैनाय सेन्टेन्सखौ जोंनि दैदेनगिरिफोरा सम सम बुंग्रा जादों। UPPL आरो BPF आव बांसिन नुनो मोन्दों। नाथाय नुनो मोन्दों बेबायदि बनसु बा फरायसा आफाद बा माहारियारि आफाद जानो थांबाय दं जाय बै आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय बेबायदि रावा खिन्थु कुनुदिन ओंखारना। बिथाङा बुंदों असमिया फारौ जाग्रा सिरा जाग्रा बेबायदि माखासे वर्ड बुंदों। बेफोरबायदि सेन्टेन्सखौ अन्तराव लाखिनाया मोजांसिन होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। नोंथाङा बबेबा हारिखौ जेसेबां नायनो बाया मानो बै बाथ्राया ससियेल मिडियायाव ओंखारनाङा, बै बाथ्राया निउसाव ओंखारनाङा। सोरबा मोनसे हारिनि मेख्ला सादोर सिङाव हाबहैनाय बे बाथ्राया फैनाङा। बिनि अनगायै बेलेग रावै सोंखारि बे सबसे बेस्ट जागोन होननानै आं सानो। स' जानो हागौ बिथाङा वर्ड सिलेक्सनखौ गोरोन्थि खालामदों, आं बेखौनो बुंगोन। आरोबाव मोनसे जि बाथ्रा बिथांनि बुंनायनिफ्राय बे ओंखारना फैदों जे बिथांमोना जोबोर गोदान आफाद ओंखारजेननायनिफ्रायनो माहारियारि आफादखौ सोंखारिनो स्टार्ट खालामदों। बर'नि माहारियारि आफादखौ गुबुन हारियाबो इन्डियायाव गनायो एबसुखौ आरो बर' थुनलाइ आफादखौ। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन आफाद दं, बेफोरखौ बांद्राय मिथिया। नाथाय बे मोननैखौ गासै इन्डियायाव मिथिगो। आरो बे मोननै माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनानै जे बर'लेण्ड बिनाया जाफुंसारगोन बेबो एसेबां सम्भब बाथ्रा नङा। स' रियेलिटिखौ बुंनांगो। आंनि बादिबा आं बेखौनो बुंगोन जे बर'लेण्ड बिनायाव जों अरायबो बर' सुबुंफोरा सापर्ट थाखागोन। खिन्थु रियेलिटि हिसाबै बाथ्राखौ बुंबा मोजां जायो जे बबेबा मोननै आफादखौ गेदेर गेदेर आफादखौ नेवसिनानै जानो, बबेबा मोननै गेदेर गेदेर आफादनि दैदेनगिरिखौ नेवसिनानै जानो बर'नि माबा मोनसे सार्थआ सल्भ जागोन जाया। बयबो आफादफोरा ज' जानानै बर'लेण्ड बिनायाव खामानि मावनांगौ आं बेखौसो बुंगोन। मानो होनबा बिथांमोना मोनसे खामानिखौसो मावनांगौ आंनि बादिबा एबसुआनो जा बा बेबायदिनो बर' थुनलाइ आफादानो जा आरो जेसेबां माहारियारि आफाद दं बै माहारियारि आफादफोरखौ गावसोरनि आखायावसो लानो सेस्था खालामनांगौ आं बेखौसो बुंगोन। नाथाय बिथांमोना नुनो मोन्दों गोदाननिफ्रायनो इनसाल्ट, दैदेनगिरिफोरखौ गाहाय लिडारफोरखौसो इनसाल्ट, नाम लायाखैबाबो खेंसालि इनसाल्ट। बिदिब्ला बेखिनियानो भिडिअ'। गोजोन्थों।